आंनि नामा करिश्मा नार्जारी आं तामुलपुर सिङाव थानाय भालुमरि गामिनि आङो मिस डिभाइन इन्डिया 2024 आव विनार टाइटेलखौ लाबोनो हादों बियो गुवाहाटी रुक्मिणी नगराव अडिटोरियामाव जादोंमोन बिनि अर्गानाइजारनि मुङा जाबाय अंकुर मालाकार बेवहाय 1500 से कन्टेस्टेन्टआ पार्टिसिपेट खालामनाय जादोंमोन मिस केटेगरिनि थाखाय जोबोद टाफमोन बियो आं जोबोद हार्ड वर्क खालामनो गोनां जादों आरो बिदिनो आङो हार्ड वर्क खालामनानै आं फाइनाली साक्सेसफुल जानो हादों एज ए मिस डिभाइन इन्डिया 2024 नि विनार टाइटेलखौ लाबोनो हादों आङो जोबोद गोजोननाय मोनदों बे विनार टाइटेलखौ लाबोनो हानायनि थाखाय आं मालाबाबो सानाखैमोन आङो जोबोद आगोलनिफ्रायनो बिदि श' खालामबोबाय थादों बुहुत श' आं बाहागो लाफेरबाय स' आं जोबोद गावखौनो प्राउड फिल मोनदों आं बिदि सानफेराखैमोन आङो जि विनार टाइटेल मोनगोन होननानै आं गावखौनो बुहुत खुसि मोनदों आरो आङो जोंहानि नखरनि मानसिफोरखौबो आङो गावनि माबाखौ देखायनो हादों स' आं गावनो बुहुत गोजोननाय मोनदों आरो जोंहा गासैबो नखरफोराबो गोजोननाय मोनदों आंनि विनारखौ जाहाथे आं मोनदों विनार द्याट्स वाइ बिसोरबो गोजोननाय मोनदों आं बुहुत बिदिनो क'क्राझार आरो निकासि गुवाहाटी इफोराव पार्टिसिपेट खालामफेरबाय आरो आं बिदि विनार मोनफेराखैमोन सेकेन्डफोर थार्डफोर मोनदोंमोन नाथाय आं बे मिस डिभाइन